मानि केसेन लादों आरो श्रीरामपुर गेटआव प्रमद बर'आ जिखिनि फैसा कालेक्सन खालामबाय थायो आंथ' सिगाङाव मिथिथारामोन उनावसो मालायफोर रायलायनायखौ खोनादों आरो बुस्थुआथ' नंगौ आरो सोर फैसा खांग्रा बिनि नामखौबो आं बुंनो हायो बुंथ'आ आङो दा हेलिकप्टार गाखोना माजों बे इलेक्सन केम्पेइन खालामगोन होनना बुंदों सार न जोंना जाहैबाय हेलिकप्टारा आगोलाव गाखोबाय थाग्रा हिसाबै ड्राइभारफ्रा सिनाखि दङ माखासे बिसोर फन हरो आंनो ओमफ्राय आं बुंहरदों जोंहाथ' गभर्नमेन्ट गैया दा फैसा होनो हानाय नङा फैसा गैया बे बुंहरदों बिसोर बुंहरदों बाखियाव जागोन होनना बुंदों जोंनि रेलिया थांनाय 13 तारिख मासनिफ्राय जागायदों ओमफ्राय दिनैसिम मथथे 32थासो थांबाय आरो दंबावो 8था 9थासो दंबावो मथथे जिखिनि रेलि खालामदों जोङो बिराद साक्सेस पजिटिभ आरो जोंनि बे रेलियाव अकल बर' नङा गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसि थायो दङ राजबंशिबो दङ बेंगलिबो दङ मुस्लिमबो दङ गरखाफोरबो दङ नाथजुगिबो दङ आदिबासिबो दङ राजबंशिबो दङ मथथे गासिबो जाथि बिटिसिआव जेसेबां जाथि दङ बयबो जोंजों दंफाजोबो आरो बे रेलियाव ओंखारफाजोबदों आरो जिखिनि रेलि खालामदों आङो आगोलनिफ्राय बिपिएफ दला बांसिन सक्तिबान जाबोबाय थागासिनो दं आरो जोङो खुनु रायजोखौ खुनु पाब्लिकखौ जबरदस्त खालामाखै बिथांमोना गावनो माने गोसो जानानै ओंखारबोदों जिहेतु प्रमद बर'आ बे 3 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै बेखौ रायजोफ्रा मेगनजों देग नुजोब्बाय जायनि थाखाय जोङो दिनै खुनु रायजोखौ कनभिन्स खालामनो हायाखै गावनो ओंखारबोदों आरो प्रमद बर'आ बिटिसिआव जेबो परिबर्तन लाबोदों जानायनिसो कम्पिटिसन जागासिनो दं खुनु खामानि मावनायनि धान्दा गैया बिस्रा बिटिसिनि फैसाखौ बोरै बख'नानै जानो बेसो बिनि बादै जेबो गैया जिर' जेबो खामानि मावाखै आरो प्रमद बर'आ आंखौ माबा केस होनो मा होनो होनदों आं बबे जायगायाव माला सिखाव मावनायनि दाखायत मावनायनि आंखौ केस होनो नागिरदों बेलाय आंथ' जेरावबो सिखावबो खावबाय दाखायतबो खालामाखै आं मानि केस होनो नागिरदों आरो श्रीरामपुर गेटआव प्रमद बर'आ जिखिनि फैसा कालेक्सन खालामबाय थायो आंथ' सिगाङाव मिथिथारामोन उनावसो मालायफोर रायलायनायखौ खोनादों आरो बुस्थुआथ' नंगौ आरो सोर फैसा खांग्रा बिनि नामखौबो आं बुंनो हायो बुंथ'आ आङो दा खिन्थु दैलि बियो माने 30 लाख 40 लाख कालेक्सना जायो बेखौ प्रमद बर'आ लाबाय थायो बिसोर जेब्ला 15 बोसोरनि सारमोननि बिपिएफ दोलोखौ बुंबाय 15 बोसोराव जोङो बहुद मावबोदों मा 15 बोसोर बहुद मावबावनांगौ दङ बिटिसिआव दिनै माने अदालगुरियाव जोंहा माखासे टारगेट दङ दिनै क'क्राझाराव इउनिभारसिटि जाबाय दिनै क'क्राझाराव इन्जिनियारिं कलेज जाबाय मेडिकेल कलेज जाबाय बे एक्जाक्ट जिनिसा जोंना अदालगुरियावबो जानांगोन जोङो इउनिभारसिटि केम्पासखौ बिदोंमोन बे हिसाबै जों मोनग्रोनो हाबाय आरो क'क्राझाराव जोङो सैनिक स्कुल बिदोंमोन बेखौ जोङो मोनबाय मथथे बेबायदि एडुकेसन साइडआव आरो जोंहा बहुत इन्सटिटिउसन नांगौ एग्रिकालचारनि खोथा दं इउनिभारसिटिनि खोथा दं क'क्राझाराव जेरै जादों अदालगुरियावबो बेबायदिनो जानांगौ बेथ' रहस्य जेबो गैया गोबां रायजोफ्रा बाहागो लाफैयो नोंथांमोना नुनो मोन्दों नुगासिनो दङ खारना जाहैबाय बे 3 बोसोराव जेबो जायाखिसै आरो बिटिसिखौ प्रमद बर'आ धंससो खालामगासिनो दं सेससो खालामगासिनो दं बिटिसि सेस जानायखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा रावबो मोजां मोना सोरबा राजबंशियानो जा सोरबा गरखायानो जा सोरबा मुस्लिमानो जा सोरबा बेंगलियानो जा बा जिमान जाथि जनगोष्ठी दं बा आदिबासियानो जा बिटिसिखौ आगोलनि बादि थाजाफिननो बयबो लुबैयो दिनै धंस जानो थांगासिनो दं ओंखायनो गासिबो रायजो राजाफ्रा दिनै ओंखारनानै जोंनि बिपिएफखौ हेफाजाब होफैयो हेलिकप्टार गाखोना माजों बे इलेक्सन केम्पेइन खालामगोन होनना बुंदों सार जोंना जाहैबाय हेलिकप्टारा आगोलाव गाखोबाय थाग्रा हिसाबै ड्राइभारफ्रा सिनाखि दङ माखासे बिसोर फन हरो आंनो ओमफ्राय आं बुंहरदों जोंहाथ' गभर्नमेन्ट गैया दा फैसा होनो हानाय नङा फैसा गैया बे बुंहरदों बिसोर बुंहरदों बाखियाव जागोन होनना बुंदों मिथिबाय बाखिबाबो जागोन होनना बुंदों होमबालाय फैदो देनां सरखार बानायबा होगोन आं फैसाखौ होमबास